लोगोफोर दिनै मोनसे इन्टारेस्टिं आरो सिरियास बाथ्रा लानानै नोंथांमोननि सेराव फैदों। दा COVID-19 नि थाखाय गभर्नमेन्टआनो जा प्राइभेटआनो जा LP स्कुलफोरखौ माने बन्द लाखिनाय जादों COVID-19 बेरामनि थाखाय। ME स्कुलफ्राबो मेट्र' सिटिफ्राव बन्द थादों, नाथाय रुरेलफ्राव LP स्कुलफ्रा बन्द थादों। ME स्कुलफ्राबो रेगुलार नङा, इरेगुलार, क्लास लाना क्लास सानसे बारना सानसे ओरै। हाई स्कुलफ्राबो माने रेगुलार आरो नर्मेल क्लास दा स्कुलफ्राव जायाखै। आरो LP सेक्सना 1 निफ्राय माने अप टू 5 क्लाससिम 5 थाखोसिम टटेलि माने बन्द, क्लास जायाखै। दा बिराद सिरियास साननो गोनां बाथ्राया जाबाय, आङो बिराद सानबाय थादों आरो हयथ' बयबो सानबाय थादों। दा बे समाव जोङो मा खालामनाया मोजां जागोन बेखौनो बुंनो नागिरदों आङो। अन्तत 2 बोसोरनि खाथि जाबाय स्कुला बन्द थानाया। एसे खुलिहांदोंमोन गेजेराव, नाथाय दा आरो बन्द जाफिनबाय। थ' गथ'फ्राथ' माने स्कुलाव थांनो मोनाब्ला फराया बिसोर न'आव। दाथ' बिसोरो बिराद माने अलसिया जालांजोबसिगोन, बादुला जालांजोबसिगोन बिसोरो। न'आवथ' फरायनाय नङा बिसोरो स्कुलाव थांनो मोनाब्ला। दा आरो 1 बोसोर 2 बोसोरसिम जुदि स्कुलाव थांनो मोनाब्ला, बे गथ'आ जुदि हांखोखौनो मोजां सिनाय मोनाब्ला, 1 थाखोआव 2 थाखोआव जुदि बियो हांखो मोजां सिनि मोनलाङाब्ला, अनजिमाफोरखौ बियो जुदि मोजाङै थख' कनसेप्ट मोनलाङाब्ला, बियो देरनानैबो खिन्थु बियो एकदम आलसिया गाधा सासे डाल स्टुडेन्ट जाहैयो थारमाने। LP सेक्सनाव जुदि बे गथ' सासेया हांखोखौ मोजां सिनाय मोनलाङाब्ला, अनजिमाखौ जुदि बियो साननो रोङाब्ला, साननाय फारियानो जा अनजिमा जायखिजाया 1 2 3 गाराङा क ख बे हांखोफोरखौ आ महर, गुसुंइ महर, गोलाव महर, बे महरफोरखौ एकदम A to Z हांखो दाजाबनाय, हांखोनि महर, अनजिमानि दाजाबनाय सानजाबनाय दानख'नाय, बै जुदि मेथडफोरखौ बियो 1 थाखोआव 2 थाखोआवनो मोजाङै रोंलाङाब्ला, बे टेलेन्ट दोङोब्लाबो खिन्थु बे गथ'आ आरो बिराद पटेनशियेल दोङोमोनब्लाबो खिन्थु बे गथ'आ माने बेंगुरा जानानै थालांनायनि चान्स थालाङो थारमाने। एकदम लाइफ टाइम बियो बिनि 1 बोसोर 2 बोसोरानो बे गथ'फोरखौ बेंगुरा खालामगोन थारमाने। आरो बे सिटुएसना दा सोलिगासिनो दङ। बिराद सिरियास साननो गोनां बाथ्रा। जोंनि बिमा बिफाफोरा सानदोंना सानाखै मिथिया, सरकारा मा सानदों मिथिया, जोंनि समाजा आरो जोंनि बिसेसकरि बिमा बिफाफोरा साननांगौ जादों। गावनि गथ' गथाय, जाय गथ' गथाया एकदम बिराद टेलेन्ट जागौमोन, टेलेन्टेड गथ' जागौमोन जेनेबा देरनानै, जायनि गथ'आ डक्टर इन्जिनियार जागौमोन देरनानै, बिराद साननो गोरों आरो टेलेन्टेड माथा गोनां, साननो गोरों गथ' जागौमोन। बेबायदि गथ'फ्राबो खिन्थु नैबायदि सिटुएसनाव बोरैबा एसे डाइभार्ट जानानै हांखो सिनाय मोनलाङाब्ला, अनजिमा सिनाय मोनलाङाब्ला, थिग बे लामाजोंनो थाङै बियो गाधा जायै रोङैनो बियो जेबोखौनो रोंखालांनाय नङा। आरो जेब्ला LP सिम बारबाय, 4 थाखोआव जेबो रोङाखैमोनब्ला, 5 थाखोआवबो बोसोरनै गाहाम जिहेतु स्कुल बन्द थाबाय, 4 थाखोआवबो जेबो रोंजायाबा, 5 थाखोआवबो बियो हांखो सिनाय मोनजोबजायाब्ला, 6 थाखोनिफ्रायथ' बिखौ हांखो फोरोंनाय जाया। आरो जेब्ला हांखो फोरोंनाय जाया, दाजाब दानख' फोरोंनाय जाया, आरो बियो जै फोरोंनाय जाला नालाय, बियो दाजाब दानख'बो रोंखालिया, हांखोबो रोंखालिया, बियो जेबो आ महर इ महर जेबो रोंखालिया बियो। आरो जेब्ला बियो हांखो फरायखांनो रोङा जायो, अब्लानो बियो जेबो बाथ्राखौनो बुजि मोना जायो। आरो जेब्ला जेबो बाथ्राखौनो बुजि मोननाय नङा, बे गथ'आ एकदम फरायनो बानाय जायो थारमाने। बिराद गोसोआव फरायनो बानाय फैयो। आरो जेब्ला गोसोआव फरायनो बानाय फैगोन, फरायबानो उन्दुनो ओंखारग्रा जागोन बियो। जेबोखौनो बुजि मोना, बियो उन्दुनो ओंखारा मा जानो बिलाय। बिजाब नायब्लानो उन्दुनो ओंखारगोन बियो, जेबोखौनो बुजि मोना, बियो माखौ फरायबाय थानो बियो 1-2 घन्टा, हांखोखौनो सिनि मोना बियो। आरो बेबायदिनो गथ'फ्रा आलसिया जालाङो आरो जिबनाव थारमाने एकदम दाल आरो फैलार सासे बेक्ति जाहैयो थारमाने। आरो जिबनाव जेबो खामानि मावनो हायै बायदि जाहैयो बेबायदि गथ'फ्रा। दा बेनिखायनो साननो गोनां बाथ्राया आं मा बुंनो नागिरनो दिनै, बिमा बिफाफोरा सिरियास जायाब्ला सरकारा नोंनि गथ'नि फारसे सिरियास नंलिया। सरकारा मा सानदों, खसासो ना मिसासों बेखौ जों बुंस' हालिया, ना सिटिजेनफोरखौ नोगोरारिफोरखौ बेंगुरा खालामजोबनोसो नायखो। COVID-19 नि फैनायनि हाराथ' एकदम एसे, माखासे बेरामफोर दङ बांसिन, बेलेग बेमारफ्राबो बांसिन थैलाबायो, खिन्थु COVID-19 थैनायनि हारा बिराद एसे। आंनि बेक्तिगत बाथ्रा बुंदों आङो, बेमारखौ गावबा गाव नायनानै लागोन। आंनि मथेबा स्कुलफोरखौ खुलिजोबनानै क्लास खालामनानै एसे मोजां जों गथ' प्रडाक्ट जों खालामनांगौ, मोजां गथ' दिहुननांगौ, हिउमेन रिसोर्स क्रिएट खालामनांगौ। बास बेरामा जागोन, बेरामखौ फाहामगोन, गावबा गाव रिक्स लागोन, मेडिकेलाव थांगोन, बास बेनोसै। गावबा गाव मेइनटेइन खालामगोन, मेइनटेइन खालामिया बेराम जागोन, माथो
जाय मानसिया डिसिप्लिन नङा जाय मानसिया रिस्कि नङा जाय मानसिया रिस्क बुजि मोना जाय मानसिया डिसिप्लिन नङा बियो मा बेमार बियो गाबोन एक्सिडेन्टबो जाना थैगोन बियो बेमार जाना थैनायाथ' गोजाननि बाथ्रा जों गावबा गावनो सांग्रां जानांसिगोन बेराम फैदों नालाय जों गावनो गाव सांग्रां जानांगोन दा बिखौ सरकारा नों बेमार जागोन नोङो बिदि खालाम नों स्कुल थांनाङा नों न'आवनो थाबाय था होननानै बुंनांगौनि खुनु खोथा गैया COVID-19 बेराम नङा माखासे बेरामफोर दङ बे बेरामफोरखौबो जों बुंनो हायो नोङो दै लोंनाङा दै गुसु लोंनाङा नों टिबि बेमार जागोन नोंखौ दै गुसु लोंबा फाइन भरनाय जागोन दाय नोङो स्कुल थांनाङा स्कुल थाङोबा नोंखौ फाइन भरनाय जागोन नोङो मानोना टिबि बेमार जागोन नोङो जोंखौथ' रेस्ट्रिकसन होआखै ना बेलेग बेमाराव हेगारजोबनानै होबानो जायो बांसाव बेमारा जागोन थांगोन मेडिकेला थिग थाबानो जाबाय मात्र मेडिकेलाव थांगोन सिकित्सा लागोन बास जिहेतु थैनायनि हारा एसे खायसे बुंदों दे आं बेखौ जिहेतु सिरियास जानानै गैया COVID-19 सिरियास नङा थैनायनि हारा एकदम एसेल'सो दा बिनिखायनो बुंदों बिनिख्रुइ एक्सिडेन्टआव बांसिन मानसि थैयो बिनिख्रुइ बांसिन केन्सार बेमार माबा माबियाव बांसिन मानसिया थैयो खिन्थु बे COVID-19 थैनायनि हारा एकदम एसे बिनि थाखाय बुंदों आङो बेबायदि आरो बिराद सिरियास लायनो 100% मानसि थैदों जेसेबां बेराम जादों एसेबां थैदों बिदिब्ला बुंनांगौ गोनां बाथ्रा गैयामोन दाना आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेयाव नङा आंनि बुंनो गोनां बाथ्राया नैबेयावसो जों गथ' गथायफोरखौ बिमा बिफाया खोब सिरियास लानांसिगोन नोंहा जि गथ' सासे दं नोंहा जि गथ' सासेखौ स्कुलाव हेगार हरो बिमा आरो बिफा गार्जेनफोरखौ बुंदों जे आङो नोंहा जि गथ' सासे दं LP स्कुलाव हेगार हरो नोंहा जि गथ' सासे दं ME स्कुलाव हगार हरो नोंहा जि गथ' सासे दं हाई स्कुल ME स्कुलाव हेगार हरो नोंथाङा गथ'नि थाखाय सिरियास जानांगोन गथ'नो एसे सम होनांसिगोन जोङो जिहेतु सरकारा नोंथांनि गथ'नो सम होबांलिया नोंथाङानो नोंथांनि गथ'नि थाखाय सम होनांगोन नाथाय नोंथाङा माबा मोनसे गिदिर बिबान थानो हागौ नोंथाङा साख्रि जब मावो जानो हागौ नोंथाङा खामला हाजिरा मावोबो जानो हागौ नोंथाङा माबा आफादगिरि नेहाथारि बिराद गिदिर बिबान दोङोबो जानो हानाय जिमान गिदिर बिबानानो बानस'आ मानो जिमान गिदिर खामानियानो मावाथों मानो कन्ट्रेक्टरानो जाथों नोंथाङा बा मायबा गुबुन आफादगिरियानो जाथों बिबान गिदिर थाथों बेफोर आफादफोराव सम होनायनि बादैबो नोंथाङा खिन्थु नोंथांनि गथ'नोबो सम होनांगोन दै नोंथाङा बुंना जे आं उमुकनि सेक्रेटारिलै आं उमुकनि आफादगिरि गथ'नो समखौनो मोनालै आङो गथ'नो बाहायबो सम होनो फोरोंनो थाखाय आं एसेबो समखौनो मोनालै इमान बिजि आङो साला आंखौसो आफादगिरि फाथिनो हाबायलै उमुक आफादनि मा जागोनलै न' नेभार you have to manage your time management is very crucial बुस्थु बियो crucial factor that plays a very significant role in achieving success in your life टाइम मेनेजमेन्ट खालामनो रोंनांगोन 24 घन्टानि गेजेरावनो नों मानिबा आफादगिरियानो जाथों नों मानिबा साख्रिवालानो जाथों नों मानिबा कन्ट्रेक्टर फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टरानो जाथों नोंथांनि गथ'नि थाखाय नोङो सम होनांगोन नोंहा LP स्कुल ME स्कुल हाई स्कुलाव जुदि गथ' दोङोब्ला टाइम होनांगोन सिरियास जानांगोन नोंहा जे सासे गथ' फोरोंहोदो नोंथाङा जे सासे गथ' फेदेरनो नागिरदों गथ' फेदेरनायनि थाखाय नोंथाङा सानफ्रोमबो सिन्ता टेनसन थानांगोन जे र' आंहा गथ' सासे दं गथ' सासे फरायहोदों आंना गथ' सासे देरबाय थादों बिनि थाखाय आं एसे सम होनांगोन बिनि थाखाय आं एसे बाथ्रा साननांगोन मा खालामनाया गाहाम जागोन स्कुलाथ' खुलिलिया नोङो मोनसे टेनसन नोंनियाव थानांगोन थारमाने खिन्थु जोंनिया गोबां बिमा बिफाजों गथ' थायो गोबां गथ'नि बिमा बिफाफोरा गावनि गथ'खौ माने जोनोम होबाय टेनसन गैला आरो गथ' हारसिंनो देरगोन नालाय देरगोन बे गिदिर जागोन खिन्थु ओरैबायदि मोनसेबो टेनसन जोंनि बिमा बिफानियाव जोङो लानाय नुनो मोना जे आंहा सासे गथ' दं LP स्कुल ME स्कुल हाई स्कुलाव फरायो बेखौ मा खालामनाया गाहाम जागोन दिनै मा खालामगोन गाबोन मा खालामगोन फिउचाराव मा खालामगोन आं बिनि थाखाय आं दिनै मा मावगोन बिनि थाखाय आं आधा घन्टा 1 घन्टा सम होनांगौ बेखिनि बाथ्राखौ माने साननानै नाया बेनिखायनो जोंनि बिनिख्रुइ मा जोंनि गथ'नि फारसे टेनसना नोंनि माथायाव थाबाय थाखानांगोन आंहा जे सासे गथ' दं बेखौ जे आं गिदिर मानसि खालामनांगोन बेखौ जे आं फरायनो गोरों खालामनांगोन बेखौ जे आङो नैबेबायदि समाव माबा मोनसे रोंहोनांगोन मोनानाय समाव फुंनि समाव माबा मोनसे रोंहोनांगोन बे मोनसे टेनसना सानफ्रोमबो बिमा बिफानि माथायाव थानांगौ थारमाने सानफ्रोमबो बे मोनसे नोंथांनि टेनसन जानांगोन जे आंहा सासे गथ' दं आं बेखौ माबा मोनसे रोंहोनांगोन दिनै गाबोन समनिया बे माहायाव फैगोन मासाव आं दिनै मा रोंहोगोन आं दिनै 1 घन्टा गथ'नो सम होनांगोन बेबायदि मोनसे टेनसन जेखिजाया टेनसन गथ'खौ लानानै जाहाथे नोंथाङा बावगारनानै थाया जे आंहा गथ' दं सासे फरायगोन थागोन जागोन लोंगोन स्कुल गैया गथ'फोर गेलेगोन बिदि साननानै थायोब्ला आरो टेनसन फ्रि जानानै थायोब्ला नोंथाङा खिन्थु बिनि फिथाइखौ नोंथाङानो इयुनाव मोनजाफिनगोन दा बिनिखायनो जोंनिया खिन्थु मा बिमा बिफाफ्रा अमा मासे फिसिबासो बिराद टेनसन अमा मासेखौ गारनानै बबेयावबो थांनो हाया अमा मासेखौ गारनानै स्कुलनि गार्जेन मिटिङाव थांनो हाया ओइ र' अमा दोङो हाय जाहा अमाया आदार मोनजानाय नङा पेलेले गाबबाय थागोन बोरमायाबो आं गार्जेन मिटिङाव थांनो हानाय नङा स्कुलनि अमाया आदार मोनजायाबा गाख्रबसोगोन
ओइ बोरमाया आदार मोनजायाबा पिलिलि गाख्रबसोगोन आं गाज्रि मिटिङाव थांनो हाया बोरमानि थाखाय टेनसन बबेबा मोनसे थाङोबा ख्लाब बोरमाखौ गोसो जाबाय थागोन अमाखौ रहाय आंहा अमा मासे दोङोमोन अमायाबा गनासो खारबाय नामा माबा जाखा आदारबा मोनजाखोना मोनजादिया सोरबासो खावना लांबाय नामा अमा मासे फिसियोबा अमा मासेनि सायाव जेरैबायदि टेनसन जोंनि बिमा बिफाया साफ्रोमबो नङा गोबाङानो अमा मासे फिसियोबा बोरमा मासे फिसियोबा जेरैबायदि बोरमाखौ लाना जेरैबायदि टेनसन अमा मासेखौ लानानै जेरैबायदि टेनसन मागोआव अमाखौ फाननांगौ माखोरै देरहोनांगौ अमाखौ आदारा एकदम होसि होनानै खेबनै खेबथाम खेबब्रै खेबबा 10 बार गाहाम आदार होनानै मागोसिम देरहोनानै मागोआव एकदम बुथारनानै फैद्लाव एसे जानांगौ लोंनांगौ ओंखायनो अमाखौ थाब फेदेरनांगोन टेनसना सानफ्रोमबो टेनसन थांनाय बोसोरनिफ्रायनो टेनसन जे फैनाय मागोआव अमा मासे दानगोन अमा मासे फिसिदो जोंहा खमाबायाव अमाखौ माख्रै फेदेरनांगौ टेनसन सानफ्रोमबो टेनसन सानसे आदार होनो मोनाबा तामाम टेनसन अमायाबा आदार मोनजाना मोनजायाखै ओइ आदार मोनजायाब्लाय फैनाय मागोआवलाय बोरै अमाया देरगोनलाय मोनजानाय नङा दखन टेनसन तामाम टेनसन अमाया जुदि जनानै मबा खारोबा अमानि रसायानो जनानै मबा गोमाना थाबायलै दहाय फुङावनो खारदो अमायाबा महा थाहैखो दाबा सि मा जागोलै अमाया जुदि एसे उदां जानानै खारोबा टेनसन अमायाबा फैफिनगोना फैफिनलिया ओरैबायदि टेनसन सानफ्रोमबो टेनसन फैनाय मागोआव अमाखौ दामथारनांगौ जानांगौ बिनि टेनसन बिनि थाखाय अमाखौ सानफ्रोमबो आदार होनांगौ अमाखौ देरदोखोन देरहोनांगौ अमाया सानसे उदां जानानै बबेयावबा खारोबा दोनदालखौ बुसना बबेयावबा खारोबा बिनि टेनसन अमायानो दोनदालखौ बुसना खारबाय महा थाहैखोबा फैफिनगोना फैफिनलियाबा टेनसन बैबायदि टेनसना जोंनि गथ'नियाव थानांगौ थारमाने गथ'आ ओइ लोगोफोर थांदोंमोन फैबायना फैयाखैबा फैगोना फैयाबा मायबा गाज्रि खामानिसो मावहैबाय नामा टेनसन जानांगोन गथ'आ जुदि आधा घन्टा नोंनि केम्पासनि गेजेराव गैयाबा नोङो सिन्था खालामनांगोन गथ'आ बाहेरायाव थांदो र' फैगोना फैयाबा सोरदोबा थांदो माबा खामायदो फसासना मिसाजों एक्सिडेन्ट जाना थैहैबाय नामा स' टेनसन जों गथ'नियाव थानांगोन खिन्थु जोंनिया जोंनि निजायनि गथ'नि फारसे एक टेनसन जोंनि बिमाफोरा बांसिन बिमाफोरा टेनसन खालामनाया गथ' दोङो नालाय दोङो खांना दोनबाय हारसिं देरगोन नालाय आखाम जानो खामा खारबोगोन जाफायगोन देरगोन इसा नङा थारमाने बुस्थुआ टेनसन लानांगोन गथ'खौ फोरोंनायनि गथ'खौ गोरों खालामनायनि टेनसना सानफ्रोमबो नोंथांनि मोनसे आखाइजों आथिंजों मावनो हायाबाबो नोंथांनि माथायाव मोनसे साननाय सानफ्रोमबो थानांगोन जे आं गथ' सासे देरदों आं गथ'खौ फोरोंहोनांगोन मा खालामनांगोन दिनै स्कुल गैया सोरबा गोरोंखौ हम टिउसन लाहो फोरोंहो न'आवनो लिं बा सोरबा गोरोंनियाव हेगार हर एनिवे जायखिजाया राहाजों गथ'खौ फोरोंनांगौ बेस्थ' लाखिनांगौ बास बेबायदि खालामनांगोन नङाबा खिन्थु जोंनि गथ'फ्रा दासो जौगाफुहांदोंमोन दासो सासे माने गोरों सोलोंथाइ गोरों टेलेन्ट माने दासो आइडिया मोनहांदों जोंनि गथ'फ्रा फरायनो आरो बेबायदि समावनो जुदि कर'नानि सिटुएसनाव जोंनि बिमा बिफाफ्रा बाहायबो गथ'नि फारसे सिरियास जायाबा सरकाराथ' सिरियास नंखायानो समाजाबो मा खालामनो दा जों गावबा गावनो समाजानो न'खरानो गार्जेनानो सिरियास जायाबा खिन्थु जोंनि गथ' गथायफ्रा बुंनांगौखौथ' बयबो मिथिखाबाय मा बुंनो नागिरदों स' जोङो सिरियास जानांसिगोन आरो भिडिअ'आ शेयार खालाम बयनोबो साफ्रोमबो बिमा बिफा जायफोरा गथ' दं एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुलाव साफ्रोमबो बिमा बिफाया नैबे भिडिअ'खौ मोननांगौ नायनांगौ मिथिनांगौ बुजिनांगौ नङाबा खिन्थु जोंनि गथ'फोरखौ जोङो सोलोंथाइ होनो हायाबा बिनि फिथाइखौ जोङो दिनै गथ'खौ मोजां खालामनो हायाबा बियो देनां देरनानै गाज्रि जाबा फिन जोंनि सायावनो इफेक्ट गोलैगोन बियो जोंखौनो बुगोन बियो बिमा बिफाखौनो जोख्रांगोन बियो मबाइल बिना मोनाबा बाइक बिना मोनाबा बारनासो जागोन साउथ इन्डियानि किक जागोन दा बेनिखायनो जाहाथे साउथ इन्डियानि किकआ जाहाथे बिखायाव गोलैया बेखिनिखौ दिनैनो सानखानाया मोजां आरो स' भिडिअ'खौ शेयार खालाम लाइक खालाम लागै खालाम बा दा खालाम जों मेटार गैया खिन्थु भिडिअ'खौ शेयार खालामोबा मोनसे माने मुलाम्फा जायो आंनि मुलाम्फा जाया रायजोनि मुलाम्फा जायो सोरबा सासे सानैया मा बुंनो गोनां गैला एखे नङा होमबा अके बाय बाय सी यू नेक्स्ट भिडिअ